गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं, इयुननि समाव बाथौ धोरोमखौ जौगाहोलांनो थाखाय थांखि लानाय जायो। बक' आन्चलिक बर' जातीय परिषदनि दैदेननायाव गवालपारा जिल्लानि सिङाव खोला कामरुप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमखौ बिष्णु बसुमतारीनि आफाद दैदेननायाव दाफुंनाय जायो। दुलाराय बाथौ डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दाफुंनानै इयुनाव बाथौ धोरोमखौ जौगालांहोनो आरो गोसारलांहोनो बक' ओनसोलाव थानाय बर' रायजो राजा बिथांमोनखौ मोनसे खौसेथियावनो लाबोनो थाखाय बे डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दाफुंनाय जादों। बे हाबाफारियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि मुस्रि खगेन रामसियारि आरो गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथांमोना बाहागो लायो आरो गोदानै बिबान मोननाय बाथौ गौथुम डिस्ट्रिक्ट कमिटिनि आफादगिरि मुस्रि बिष्णु बसुमतारी आरो मुस्रि शंकर बर' बे हाबाफारियाव बाहागो लायो आरो ओनसोलनि सानसुमै बिथांमोना बाहागो लायो। इयुनाव बाथौ धोरोमखौ जौगाहोलांनो थाखाय बे हाबाफारिनि गेजेरजों गोख्रों थांखि लानाय जायो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय लावथि सम्पाबति मोब्लिब प्रजेक्टनि साखाथियाव गासैबो बारग' NDFB दोलोनि सोद्रोमाफोरा रिहेबिलिटेसन मोननांगौनि आरो साफ्रोमबो केस गोनां जोबथेसालियाव थानांनाय NDFB सोद्रोमाफोरा उदां जानांगौनि सायाव खौरांगिरि मेल लादों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदों, दिनै जुदि सान्थि सुक्तिया जानानै फैबायबा जोंनो सान्थि एबा गोजोनखौ नांगौ आरो गोजोनै थांनानै थानो मोननांगोन। गोजोनै न'खर दानोब्ला जोंनो रिहेबिलिटेसनखौ नांगोन। मानो होननानै बुङोब्ला NDFB हिसाबै जोंहा जेबो गैया। सोरबा NDFB आव थानानै जौगानो हादों, नाथाय सोरबाया हा-हु धोन दौलत गासैबो जोबस्रांलांजोबदों होननानै बारग' NDFB आ बुङो। जोंहा धोन सम्पति गासैबो सिलिंखार जाजोबनाय हिसाबै गोसोआव एसेबाबो खामखांनाय फैयो। दिनैनि दिनाव माखासेयाल' मानसि जानानै गुबुन माखासेया मा गोजोननाय थानो, बेनिखायनो गासैबो समान मोनथायखौ मोननांगौ। बारग' NDFB हिसाबै जा मोननांगौ बैफोर मोननांगौखौ बारग' NDFB फोरा सरकारनिसिम दाबि खालामो। दिनै बारग' NDFB फोरनि मुङाव 200-300 सुबुंफोरनोल' रांखौ होफ्लानानै माखासे थाबावनाय गोबां बारग' NDFB फोरनो होनो गोनां रांफोरखौ जाजोबनो सानदों नामा होननानै गोख्रों रावजों बुंबावो। जेब्लासिम जोंनि मोनथायखौ मोना अब्लासिम जों सिरियै थानाय नङा होननानै गोख्रों रावजों बुंबावो। आसाम नाङैनो आसाम सरकारजों खुंफुंजानाय 2023 मायथाइनि गुण'त्सबनि फिथाइखौ मैया अफिसियेलि फोसावनानै होनाय जाबाय। मख'नो गोनांदि 2023 मायथाइनि गुण'त्सबनि आनजादखौ आसाम नाङैनो गासै 41,27,907 फरायसाफोरा लिरदोंमोन। बेबादिनो गासै गं 44,530 फरायसालिफोराव गुण'त्सब आनजादखौ खुंफुंनाय जादोंमोन आरो बे आनजादनि फिथाइखौ मैया अफिसियेलि फोसावनानै होनाय जायो। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि फोसावनानै होनाय बायदिब्ला आसाम नाङैनो गासै मोन 3 जिल्लाफोराव गोजौसिन जौखोन्दोनि फिथाइ मोननो हानायनि जिल्लानि सेथियाव शिबसागर, नैथियाव चराइदेव आरो थामथियाव गलाघाट जिल्ला। बे समाव गासैबो फरायसालिफोरा गाव गावनि फरायसालिनि फरायसाफोरनि फिथाइखौ ssa.assam.gov.in वेबसाइटआव थांनानै नायनो हागोन। दिनैनि समाव जाय हाथियार लानानै ओंखारगोन बिसोरो गावनो खहा जागोना रोखा। लाइमोनफोरा हाथियार लानानै भारतआव जेबो खालामनो हाया। बैफोर माब्लाबाबो मोजां हाबा जानो हाया होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुंदों। बिटिआरआव गोजोन थासारि लाबोनायनि थांखिया बिटिआर सरकारजों लोगोसे गासै रायजो राजाफोरनि सिमां। बिटिआर गोरोबथानि उनाव बड'लेण्ड हालामाव गोजोन थासारि फैगोनखौ आसा खालामदों। नाथाय 100% बिटिआर हालामाव गोजोना फैमारदोंना, बियो मोनसे सोंथि। थांनाय बावैसो सिगाङावनो बिटिआर हालामाव सिखाव दाखाथि, हाथियार दिन्थिना रां लुथिनायनि अनगायैबो हाथियार लाग्रा आफादनि बिग्रायखांनायखौ नुनो मोननाय जादों। बिजिरनानै नायोब्ला दासिमबो बिटिआर ओनसोलाव हाथियार, गुलि बारुदनि थासारिया जोबनानै थाङाखै। बेबादिनो थांनाय सानाव KLO हाथियार लाग्रा आफादनि 2 सोद्रोमाफोरखौ क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय मावरियागाव गामिनि साखाथियाव इनकाउन्टार खालामनाय जायो आरो बेनिनो 4 सोद्रोमाफोरखौ हमनो हानाय जायो। बेफोर गासैबो जाथायखौ लानानै बिटिआरनि गाहाय दैदेनगिरि प्रमद बर'आ फिन गोख्रों बाथ्राजों बुंदों। भारत हादरनि गिबिसिनै वाटार मेट्र' सार्भिसखौ बेखेवबाय। मैया एबा 25 एप्रिलखालि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ केरालानि क'च्चिआव भारत हादरनि गिबिसिन वाटार मेट्र' सार्भिसखौ बेखेवनानै होबाय। मख'नो गोनांदि बे
क'ची वाटार मेट्र'जों क'ची आरो बेनि खाथि खालायाव थानाय गासै मोन 10टा दिपफोराव थांलाय फैलाय खालामनो हागोन। मैया एबा 25 एप्रिलखालि आसामनि गलाघाट जिल्लायाव सासे आइजोनि गोथै देहाखौ बिफाङाव दिरुं आलायनानै थानाय थासारियाव मोननो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बे आइजोआ गलाघाट जिल्लानि टेंगानी ओनसोलाव थानाय केकुरा गामिनि थागिबि मैना गौरमोन, जाय थांनाय 23 एप्रिलनिफ्रायनो गोमानानै दंमोन होननानै मिथिनो मोनदों आरो बे जाथायनि आन्दोआव मा जाहोन थानो हागौ बेखौ मिथिनो मोननाय जायाखै। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।